लोगोफोर नायदो दुब्लिया नैया लोमजोबखाबाय गासैखौबो देग्लाय माइ गायनो हागोन ना हाया मिन्थिला थांनाय बोसोरावबो बिदिनो जादों आरो जोंनि खायसे माने दैबानाया सेस फबजुना गालांजोबदों हनै दाब्लिया भिडिअ लानो अबाव थांनो नागिरदों बियो दैदो बुखारलांजाबासो गम मोनगोन बियो दाब्लि थांना खाथियाव दाब्लिया खुसि जासिगोन माखोबा माबा सुटिं खालामनाय बायदि मोनदों नामा नोङो सुटिं खालामनांगौ जों न'याव न' दे दाब्लि मोजां बानायदे बानायगोन दे हाय गाइस खुलुमबाय वेलकाम बैक टू दैट चैनल स' लोगोफोर नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि चेनेलाव फिन बरायहरबाय ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखाबाय दिनै भिडिअ मा जागोन टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानैनो स' लोगोफोर अखाथ' हागासिनो गासै नोंथांमोनथिंबो हागासिनो दां अखाफोरा ओमफ्राय जोंथिं मा जादों मिथिगोन ना माने दैमा दं नालाय जोंनि गामि खाथियाव सुख्लाय दैमाया बेनिफ्रायनो माने दैबाना जाबाय थायो आरो अखा एसे हाबानो ओमफ्राय माथावरियाबो बायदोंनो जों दा नायनो थांनो ओंखारगासिनो ओमफ्राय दुब्लिफोरा गासैबो माने लोमजोबखाबाय फ्राय लोमबाय जोंनि लामाफ्राबो लोमजोबखाबाय ओमफ्राय दा हनै दुब्लिफ्रा लोमबाय आं नोंथांमोननो खिन्थिगोन दा स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै स' थौदो बिदिब्ला नायलांबाय थादों नोंथांमोना जोबजासिम लोगोफोर नायदो दुब्लिफ्रा सेस लोमजोबखाबाय ओमफ्राय लामाखौबो नायदो ओमफ्राय आंजों दिनै थांनो ओंखारदों हनै रिन्जय खगेन दाब्लियाबो थांगोन ओमफ्राय नायदो जा एकदम लोमजोबखाबाय हनै ओइ थांनाय थि माबा जागोन लोगोफोर नायदो दुब्लिया नैया लोमजोबखाबाय गासैखौबो ओमफ्राय बैथिं खोथियाबो फोदोंमोन आरो खोथियाफ्राबो सेस लोमजोबखाबाय दैबानाजोंनो नायदो मासिबां जादो दैया थांबो ओमफ्राय नैथि थांबाथ' आंखौ लोमजोबखागोन दुब्लि दं नैथि थांथ'ला लोगोफोर नोंथांमोनथिंबो दैबाना जादों नामा बबेथिंबा खोन्थाहरबानो जाबाय कमेन्ट्सआव लोगोफोर अखा फिसा फिसा थाइफ्रिहांदो ओमफ्राय जों दा दैमा जा थांगासिनो दै नायनो माथावरि बायदों नामा नायनो दै गोजा जाजोब्बाय गासै जायगायावनो हा বানপানী দেখুৱাব আনিছো ক'ত গৈছিলি অঁ लोगोफोर दुब्लिफ्रा गासैबो लोमजोबबाय ओमफ्राय देग्लाय माइ गायनो हागोन ना हाया मिन्थिला थांनाय बोसोरावबो बिदिनो जादों आरो जोंनि खायसे माने दैबानाया सेस फबजुना गालांजोबदों दुब्लिफोरखौ एबारबो बिदि जागोन नामा मिथिया स' नायसै उनाव नै बिथिं माने माइ गायबायबो आरो बिदिनो खायसे माने माइ गायदों ओमफ्राय बै साइडथिं बिथिं गायाखै आरो जोंहाबो गायथ'वाखै माइखौ ओमफ्राय मिन्थिला माइ गायनो हागोन ना हाला बिदि दै जाबाय थाबाथ' जेनेबा माइ गायनो हानाय नङा ओमफ्राय बांद्राय जाबाथ' जेनेबा सेस दुब्लिफ्रा फबजोबनोबो हानाय जास्ट प्रे खालाम गडनियाव जे बिदि जानाङा होननानै दाब्लि हाय दे इथिं फै नै बामबुलाया मालाय भिडिअ लागासिनो लोगोफोर हेलौ लोगोफोर अखा हागासिनो लोगोफोर अखाया माने थाइफ्रिहांबाय नैया लोगोफोर दाब्लिया मालाय जा देलायना फैदों मालाय दैबानाबाबो देन्जारसखा दाब्लिया देन्जार मालाय मेकआप खालामलाना फैदों मालाय दाब्लिया साथा लादों हनै बामबुलाया बुंदों आरोना दैबानाबाबो आंखौ देलायना फैबाय थाया होननानै आरोना गावहा देलाया आंहा देलायाखै आंहा मा देलायनांलाय जों दा हौवासा मानसि जेनेबा देलायबाबो जायो जोंना सिम्पोल थाब्लाबो जायो
Aku apa dia banyak. Zen ba. Ah, ne. Pose ini dek per. เราบ่โพสแซงคือเลยก็เราบ่สิแลนโพสแซง Malah garang kena za getau gede menkhaynya malah siklafer ada siklafer. มื้อที่แลนองว่าน้อง Mana ไทย kata bombraya selagu menzai deh. แล้วก็เฟิร์โอข้าวข้าไทยพีเดอร์พี่โอข้าบางใจแค่เคยสิเซฟเสียหาดังอะไรโอเคอ่ะพรายเมื่อจังนังเดือดท่าไปหนูแควเซฟเสียหาไหนใครพรายนี่ฮับรู้จักสบายจริงอ่ะแต่จังสิ่งที่ทางในได้มาขัดที่มันพี่ไปได้เมียมาทัวร์เอาไปชิมไปแล้วก็เพื่อนจังได้มาเหมือนพี่ไปในได้เมียซาบารีดังหัวไหนนี่อ่ะโอ้นายเด้อจังนี่ดีเมย์วินเนอร์สุกไลได้เมียแล้วก็เพื่อนबे दैमानि थाखायनो जोंना माने गामियाव दैबाना जाबाय थायो आरो बे दैमाया माने बारा जाबानो देरबानो लोमजोबखायो गामिफ्रा बिराद बारायखादों दैया हनै दाब्लिया भिडिअ लानो अबाव थांनो नागिरदों बियो दैदो बुखारलांजाबासो गम मोनगोन बियो दाब्लि थांना खाथियाव आयु दैजों बुखार जाबासो गम मोनगोन नोङो स' लोगोफोर जों दा न'आव थांफिननोसै अखा हानोबो हानाय गोसा गोसा खुनु गेरेन्टि गैया ओंखायनो जों फैफिनबाय आरो लोगोफोर बियो पक'रि जाहैनो जोंखौ लिंना लाना फैदों जाहोआबा रायखागोन आंखौ Zahalang sama sepeda logofer. मिथिखाया बियो लाना फैदो जोंखौ थाबनो दैबाना Zahan bapak yang sauna bas sepeda. दैबाना नायनो थांनायखौ बियो जोंखौ लाना फैदो लिंनानै थाबनो पक'रि Isang ya जानो tadi kawasan yang apa dah ke fitting arna. Jangan kau dabli di mana arna kantor. ओंखायनोथ' लोगोफोरनिया बाजै मोननाव सेस्लाया लोमजोब्बाय नायनो थांनि र' बेसेबां जादों कर्ट खमायसै नाखि लोमजोब्बाय माथो सिथ्लायानो लोमजोबखाबाय लोगोफोर नायदो ओइ बिस्ला आयु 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 लोगोफोर नायदो लोमजोबखाबाय आरो जुदि एसे बारा फैबा न'आव हाबजोबखागोन आरो दैया बाजैमोननि न' नैबे लोगोफोर खमाबाय घৰত বা এইটো মন্দিৰ ন পাকঘৰটো কোনটো এইটো অলপ যদি বেছি আহে তাকেতো কি হ'ব এইবাৰ আমাৰ অঁ সিদিনা অলপতে উঠি গৈছে না আৰু এই কমছিল মাত্ৰ 3 দিনমান হ'ল আৰু হয় बैथिंबो लोमजोब्बाय बारिया दमखलाबो हनै আমি কেনেকৈ থাকিম এইবাৰ একদম বিৰাট সমস্যা হৈছে বিৰাট টেনশ্যন হৈছে बोरमाखौबो नै आं बेयावसो दोनदों लोगोफोर नायदो जोंना लामाया सेस लोमजोबखाबाय बिथिंबो दाब्लिया खुसि जासिगोन माखौबा माबा शुटिं खालामनाय बायदि मोनदों नामा नोङो हो शुटिं खालामना हामदो न'याव न' ओइ शुटिं खालामना हामदो थांसैबाय हाय लोगोफोर जोंहा नै दाब्लिया पक'रि जाहोनोसैनो जोंखौ पियास जागासिनो सामब्राम गोजा हागासिनो दाब्लिया गोथाव बानायखादों पक'रिया Kau dah nanya jangan sih. ने जेरैना दाब्लि लागोन Dabli. Ber. दसे नालाय बाबु Speed bila kayaknya logofer agak pokoknya sawi-sawi kan kang bang. Ayo kita teman-teman kan. लोगोफोर नैया जोंना पक'रिया लोगोफोर दाब्लि सावनाय पक'रि गोथावानो गोथावानो जादों पक'रियालाय So dayo जाबाय आरोना जोंना सालानानै लोंसै. Ayo. दाबलि Mati itu biar. दाबलि Ma
Puri balik ke pernah kabel putih baik. Kan yang belum punya aku baik. โซลกูเฟอร์จึงดัดถังซินว้าวชันทำไว้ปกติจะไปดับลี Ma, ตาตา bye bye. ถังมือเซย Tata. Bye bye โอ tangga. เคอะฮักอยากให้เลยกูเฟอร์โอเคฮักกันสินะเธอไปถึงถังเซยสักครับตรงไหนดีนะก็ปะเดี๋ยวจะตั้งดับลี Bye bye. บายบาย Bye. ดีนะถังเซย Bye bye bang boleh yang lagi kita bye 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 bye. เท่า